खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन आरोबाव बांबाय कमार्शियेल संग्रा गेसनि बेसेना मैयानिफ्राय खनसेनो थोंजोङै 993 रांसिमहालागै बांदों 19 केजि लिटारनि कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 5 केजिनि कमार्शियेल सिलिन्डाराबो 221 राङै बेसेन बांदों। कमार्शियेल संग्रा गेसनि सिलिन्डाराल' बेसेन बांदों नाथाय न'आव बाहायजानाय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना बारायाखै। हादोराव फिन आरोबाव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जेराव सा6 दावबायारिफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मध्य प्रदेशनि जबलपुर नर्मदा दैमायाव गंसे दावबायारिफोर गाखोनाय नावा गोदोलाङो जेराव नावाव गाखोनाय गेदेर सुबुंफोरजों लोगोसे उन्दैफोरजों गासै सा6 सुबुङा जिउ खहा जायो। बे दोबैलांनाय नावाव खमैबो गासै सा 30सो दावबायारिफोर दङमोन। बेनि मादाव सा6आ दैयाव गबोनानै जिउ खहा जायो आरो माखासेया दैयाव गोमायो। मिथिहोनाय बादिब्ला मोनानि समाव बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव गोबारै बारनाय बारहुंखाया नावखौ बोबथिंनानै खमैबो 300 मिटार गोजानसिमहालागै बुखारनानै बेलथायहोयो। बे जाथायनि बागै खौरां मोनदोंब्लाबो एसडीआरएफनि हानजाया बोथोर गाज्रि जानायनि थाखाय नागिरनाय खामानिखौ दोनथ'नो गोनां जायो। बेनि अखानायै नागिरनायखौ जागायफिननानै 4 सुबुंफोरनि गोथैखौ बोखांनो हायो आरो सा 9 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। बे गिख्रंथाव जाथायाव जिउ गोमानाय नखरनो मध्य प्रदेश सोरखारा साफ्रोम जिउ खहा जानाय नखरनो गासै नखरसेयाव 4 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। दतमानि थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि रुंसारि सानखौ मैयानि सानाव एबसु, बिपिएफ, इउपिपिएलनि बयबो दैदेनगिरिफ्रा जयै बाहागो लानानै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बादि फुंबिलिनि समाव बिबार बावजेनो बिटिसिनि हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि बारग'स एम प्रमद बर' बिथाङा। मैयानि सानाव बर'नि दैदेनगिरिफोरखौ राजखान्थिनि बिथिङाव आलादा आलादायै नुनो मोनदोंब्लाबो मैयानि सानाव जयै बाहागो लानायखौ नुनो मोनदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां गोनां खोथाफोर बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। दिनैनि दिनाव बिटिसिआव जाबादि थासारि फैदों बेफोर गासिबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर'नि माखासे रुंसारि जालांनाय फारियै प्रेमसिं ब्रह्म, सिलागां बसुमतारी, गारलाबाथा बसुमतारी आरो गोबां दङ। बिथांमोननि नाजानायावसो बिटिसिआ एसे जौगाखांनाय थासारिसिम फैनो हादों। बिथांमोना बेसेन गोसा हारिनि थाखाय बिहोमा होलांनायखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। दिनैनि समाव जों बयबो एखे, सोरबा दोलोखौ आलादा आलादा खालामदों जानो हागौ, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि जानो हागौ, नाथाय जों बड'फानि खाथियाव बयबो खौसेयै दङ आरो खौसेयैनो थालांबाय थागोन। राजखान्थि एबा गुबुन गुबुन आफादनि मावनाया आलादा आलादा जानो हागौ नाथाय जोंहा थांखिया मोनसेयानो, बेनो जादों बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय आरो बेखौ लानानैनो जों दासिमबो खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। फकिराग्रामनि नामापारायाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 3 जोखोम जादों। सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव एखे नखरनिनो 2 सोद्रोमाया जिउ गोमायो आरो 3 जोखोम जानायजों लोगोसे मासे गाय मोसौनिबो जिउ खहा जादों। मिथिनाय बादिब्ला आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो अखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव मैया सुक्रुबारनि सानजौफु समाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। सारअन्थाइ गावनानै जिउ गोमानाय सुबुंफोरखौ साहिद आली पारमानिक 50 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेखौ सिराजुल हक 35 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो जोखोम जानाय 3 सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय दतमा देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि सिगांनो क'क्राझाराव बिपिएफनि 94थि CWC जथुम्माखौ बानजायदों। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै सानमारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैया सानजौफुनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै बिपिएफ राजखान्थि हान्जानि 94थि CWC जथुमखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारि बादियै बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आफादगिरिनि सावरायमेलजों लोगोसे फैगौ 4 मेआव बिधान सभा बिसायख'थिनि भट साननाया जागोननि गेजेराव गुवारै सावरायलायनाय जायो। सरकार হোৱাৰ পিছত এই বিটিচিটো আমি কেনেকৈ ষ্ট্ৰেংথেন কৰিম, আগৰ নিচিনা বিৰাট পাৱাৰফুল বিটিচি আমি বনাব খুজি আছো, সেইটোৱে মেইন। কাৰণ এনডিএ হিচাপে 80+ অলাচাম 80+। বহুত চেনেলে বা বহুত গাৰ্জেনসকলে বহুত নিজৰ নিজৰ অপিনিয়ন মতামত দি আছে, যিখিনি সাৰ্ভে কৰি পেলাই পাইছে। ইহঁতে কি ধৰণৰ সাৰ্ভে কৰিছে ইহঁতৰ কথা। আমাৰ বিপিএফৰ সাৰ্ভে মতে আমি হাৰা নাই, আমি জিকিছে। তো 4 তাৰিখত চাওক আমি জিকিছে না হাৰিছে। 4 তাৰিখত কিন্তু আমাৰ বিপিএফ দলৰ সাৰ্ভে মতে 15টা। আমাৰ কথাটো হ'ল বিটিচিটো কেনেকৈ ষ্ট্ৰেংথেন কৰিব লাগে, সেইটো নজৰ দি পেলাই ইয়াৰ ওপৰতহে গুৰুত্ব দি পেলাই আমি আলোচনা কৰিম আসাম গভৰ্ণমেণ্টৰ লগত বা দিছপুৰৰ লগত বা দিল্লীৰ লগত। মন্ত্ৰী সেকেন্ডাৰী।